बे बथलजों दिनै मोनसे फ्लावार पट खालामनो थाखाय आङो नाजागोन। आं मोनसे इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ नायदोंमोन बथलखौ बोरै बाहायनो, ओमफ्राय बेयाव आङो इदि मोजां नुदोंमोन आरोना, मोजां नुदोंमोन माने। ओमफ्राय आंनाव दा बिबारानो गैया गैनाया, अब्लाबो आं बेखौ बानायनो थाखाय नाजागोन। ओमफ्राय बेयाव आङो बिबारनि जायगायाव थुलुंसिफोरबो गायनो हागौ। गायनोसै, बानायग्रोगोन र', बेयाव हास'नोसै। समान खालामना लाग्रोनांसिगोन नै जिं जिंनिखौ। खेमसिया गोबौथारमोन, बेखौ बाहायनो बादोंमोनलै आङो। दा उपाय गैया, बेखौ बायनांसिगोन। बेलेग खेमसि मोजां मोनासै आं। जाथ'सिगोन दे। जोङो ओरै होगोन, ओरै एनेकुवादिम ओरै होगोन। ओमफ्राय बेखौ सुफ्लुंनांगोन, ओमफ्राय नैखौ सुफ्लुंनांगोन, आरो ओमफ्राय बेयाव दै होनानै, बेयाव हा होनानै बेयाव गायनांसिगोन। बेनोसै, दा सुफ्लुंनांसिगोन। माने दैया बोहैलांनो हानाय, दैया माने बे गिसि गिसि जिजों तारमाने थांनो हानायनि थाखाय बेखौ होनाय जादों। दा जों मा खालामसिगोन, बेखौ मारिनोसै। दैया बेनि गेजेरजों थांगोन आरोना, इसिम बेयाव हा होगोन जोङो, ओमफ्राय बेयाव होगोन जोङो दै, ओमफ्राय बेखौ बोरै लगायना होनाय जागोन। बिदि लगायबाथाय बे दैया ओरै जिनि गेजेरजों थांनो हागोन, आरो गरंबो दंखायो इसे बिनि गेजेरजों एसे मदद मोनगोन। ओमफ्राय बेयाव फुल गायनोसै, बा नों जि प्लेन गायनो नागिरदों बेखौ गायबानो जाबाय। बेनि थाखाय नागिरनोसै जोङो हायाव।
ओमफ्राय आंहाथ' बिबार गैया जेबो समायना बिबार फिसा फिसा बिबार गैया ओमफ्राय बेनि थाखाय आं मा गायगोन इयाव थुलुंसि गायनानै आङो ट्राइ नायगोन माबायदि जायो ओमफ्राय साननैसो उनाव आङो फिन देरोना थाङोना थैयो बेखौ नायगोन आरोना ओमफ्राय भिडिअबो बानायनो हागौ दा जायखिजाया आं बेयाव थुलुंसि गायना नायनोसै थुलुंसि नागिरनोसै एसे फिसा Yes. बेखौ गायथ'नोसै बेखौ iyaw iyaw doनोसै